Wajar halam malang kin ang gua na ayo nila kay kasya. Berai-berai. Kay din Nung video siya. ang lina ma ang jawi lina. Silin dulu famous kan. Yang ayo na mau kasyan. Ang बर' समाजनि लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ माखासे खोथा खावलायनो सानो नोंथांमोना बेफोरबायदिजों मुलाम्फा जानाय नङा लोंना जानानै टाइम पास खालामनाय बेफोर मुलाम्फा जानाय नङा नोंथांमोना लाजिनाय दंना गैया नाथाय नोंथांमोना लाजिनाय गैया जानो हागौ नोंथांमोननि बिमा बिफाया बेसेबांखिनि नोंसोरनि थाखाय बेसेबांखिनि मोखां खोन्थिनो हायै जायो नाथाय नोंथांमोना साननानै नाय नोंथांमोना बेफोरबायदि बहाबा हटेल जायगायाव नोंथांमोना बेफोरबायदि इन्जय खालामनानै ससियेल मिडियायाव हेगारनो गोनांथि गैया आरो नोंथांमोना लोंनाय जानायजों माबा मोनसे मुलाम्फा जागोन लोंनाय जानानै माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन बे बाथ्रा नङा आरो बेफोरजों मुलाम्फा जाया आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि बर' समाजनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जाहाथे नोंसोर जौ आरो जुमायनिफ्राय बा जौ आरो सिगारेटनिफ्राय गोजान जानानै थानांगौ आरो नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि आखलनिफ्राय गोजान जानानै थानांगौ बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनानै नोंसोर जेबो मुलाम्फा जानाय नङा आं बेखौ सानो बेनिखायनो आं खावलायहरो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि लामायाव मालाबाबो थाङा गावनि बिमा बिफानि मोखांखौ नायनानै गावनि न'खरनि बाय बाहागिनि मोखांखौ नायनानै जाहाथे नोंसोर बेफोरबायदि लामायाव गाज्रि आखु खामानि मावा आरो नोंसाबो साननो हानाय गोहो नोंसोरनावबो दं बेफोरबायदि सिगारेटजों जौ जुवा लानानै बहाबा हटेलाव सासे सिख्ला लानानै बा सासे सेंग्रा लानानै नोंसोरो बेफोरबायदि आबदा मारिनो नोंस्रा जेबो गोनांथि गैया मानोना नोंसोरनि बिमा बिफा दं नाथाय नोंस्रा बिमा बिफाखौ एसेबो लाजिनाय गैया बिमा बिफाखौ एसेबो साननाय गैया नामा नोंसोर गावखौनो मा सानो नोंसोर सैमाफोरबायदि बेफोरबायदि आखल देखायनानै आखल मावनानै नोंस्रा मा मुलाम्फा मोनो नोंसोरनि बिमा बिफाया नोंसोरनि थाखाय बेसेबांखिनि मोखां खोन्थिनो हायै जागोन नोंसोर बेखौ सानदोंना आं बेनिखायनो खावलायो नोंसोरो गावनि बिमा बिफाखौ साननानै गावसोरनि बाय बाहागिखौ साननानै जाहाथे बेफोरबायदि आखलखौ दा लाबोथों आरो नोंसोर हारिखौ सानोब्ला हारिखौबो बेफोरबायदि नोंसोर लासिं सिं फोनांनाय जायो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि नुबाय थानायनि थाखायनो बेफोरबायदि लासिं सिं बा जोंनि बर' समाजखौ गुबुन हारिया जेरैबायदि सोंखारिनो हायो गुबुन हारिया जोंखौ लासिं सिं फोनाङो नोंथांमोना बेखौ साननानै जाहाथे जोंनि बर' समाजनि जानानै बेफोरबायदिखौ खामानिखौ दा माव बहाबा हटेल मायावबा थांनानै बेफोरबायदि गाज्रि आखुखौ दा माव आरो नोंस्रा मेनलि साननो हानाय नोंस्रा गोहो दं नोंसोरनि बिमा बिफाखौ साननाङै नोंसोरनि बिमा बिफाया नोंसोरखौ खांदों बादों फेदेरदों जे नोंसोरनि लाइफआव बा नोंसोरखौ दिनै बिमा बिफाया गाज्रि आखु नुयोब्ला नोंसोरनि थाखाय बिमा बिफाया गाज्रि बुंजायोब्ला दिनै बेसेबां लासिंसिं गावनि फिसानि थाखाय बेसेबां लासिंसिं दिनै नोंसोरखौ उन्दैनिफ्रायनो खांबोनानै बाबोनानै फेदेरबोबाय दिनै नोंसोरनि बिमा बिफाया नोंसोर बिमा बिफाखौ लासिंसिं खालामदों दिनै मानो बेनिखायनो आं खावलायो जाहाथे नोंसोर बिमा बिफाखौ लासिंसिं दा खालाम नोंसोरनि न'खरनि बाय बाहागिखौ लासिंसिं दा खालाम आं बेखिनिखौनो बुंबाय जाहाथे बेफोरबायदि लामायाव दा थाङा बेयाव दे जोंहा फिसाफोरा बादा सोनांगौ Dina maibani jauh sunat nak gua bisa ya. Nah, tahu deh. Maibani jauh sunat nak gua ni. Sunat orang sebagai jodoh kat kita. Ada diri sendiri. बिथाङा गावनि गथ'खौ गावनि फिसाखौ देहा फालांगिरि खालामनो नैबे हिनजावा देहा फालांगिरि खालामनो हेगारहरो गावनि गथ'आ एसेबां उन्दै गथ'आ देहा फालांगिरि खालामाब्ला बिथांखौ मा खालामगोन किडनेप खालामगोन बुथारगोन मागोन गावनि फिसाखौ हुमखि होसै होनानै बिथांखौ देहा फालांगिरि खालामनो हरो बा देहा फालांगिरि खालामजाहोयो साननानै नाय बेसेबांखिनि लाजिथावना बाथ्रा आरो गावनि बिमायानो गावनि फिसाखौ एसेबांखिनि अयथासार खालामो नाथाय गावनि फिसाया सहायनो हायैनि थाखाय पुलिसनाव जनायबाय आरो पुलिसनो फोरमायबाय नङाब्ला गाव एसेबांखिनिखौ होनांगौ आरो बिमाया रां लानानै गथ'खौ देहा फालांगिरि खालामो जाहाथे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाया आरो जोंनि बर' समाजनि आइजो माहारिया बेफोरबायदि लामायाव थाङा आं बेखौ आसा खालामो